खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड इनफ पइन्ट चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 19 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 11 कार्तिक दान 1432 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना गावजों गाव नायनाय आरो खस्थ' खालामनायनि सान। नोंथांनि बावसोमनाय आरो खामानियाव गोसो होनाया बाख्नायजागोन। रांखान्थियारि महरै साना गेजेर जागोन, नाथाय गोदान फुंखाफोर ओंखारगोन। सासे गोजाम लोगोनिफ्राय मदद मोननायनि इसारा दं। नखरारि सोमोन्दोआव गोजोन लाखि। दावबायनाय समाव सांग्रांथि थानाया गोनांथार। दिवालियाव सोरां होयोब्ला न'आव जौगानाय आरो इसिङारि गोहोआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा निला गाब। बृषभ राशि। दिनै केरियार आरो रांखान्थिनि थाखाय मोजां जागोन। खामानियाव माबा मोनसे गोदान जागायजेननायनि खाबु मोननो हागौ। नखराव गोजोनथाव थाबाय थागोन। मोजां खौरां फैनायनि जाथावना दं। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय गोसोआरि नारसिनथायनिफ्राय गोजानाव था। रमान्टिक सोमोन्दोआव फोथायनाया बांगोन। दिवालीनि देबि लक्ष्मीखौ सिबिनाया नोंथांनि धोन बुथुमनायखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गोमो गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि मेलेम आरो बिबुंथिया गोख्रों गोहोम गोग्लैगोन। गोदान खाबुफोर ओंखारगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि मिजिं दं। नोंथाङा फोनांजाब राहाफोरनि गेजेरजों मुलाम्फा जानो हागौ। सोमोन्दोआव रोखा लाखि आरो गोरोन्थि बुजिलायनायनिफ्राय गोजानाव था। खामानि थिलियाव बैसोगोरा सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन। दिवालीनि सानसे सिगां न'आव सोरां फोजोंनाया मोजां आरो सकारात्मकताखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां निला गाब। कर्क राशि। दिनै एसे सेनसिटिभ जागोन। नखराव गोरोबलायनायखौ लाखि। खामानि थिलियाव धैर्य लाखि। सासे बैसोगोरानि बोर होनाया नोंथांनि मोजां फिथाय होगोन। गोसोनि आबेगजों बोहैनानै थिरांथा लानो नाङा। खरसानि सायाव नोजोर लाखि। सोरां दान होनाया नोंथांनि न'निफ्राय नकारात्मकता गोजोन खालामगोन आरो गोजोनखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुक्ता गुफुर गाब। सिंह राशि। दिनै गावजों गाव फोथायनाया नोंथांनि देरसिन हाथियार जागोन। नोंथाङा मोनसे गोदान नाजानायाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रागाखौ दबथायनानै लाखि, नङाब्ला मोजां सोमोन्दोआ गोहोम गोग्लैनो हागौ। दैदेननायनि गोहोआ बांगोन। फिसा दिवालीयाव लक्ष्मी फुजा खालामनाया नोंथांनो मोजां फिथाय होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कन्या राशि। दिनै आध्यात्मिक आरो गोसोआरि गोजोन लाबोगोन। खामानि मावग्रा रोंग'साफोरा मासि जौगाहोनाय एबा बाख्नायनाय मोननो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। जिउनि लोगोरिजों सम हगारनाया मोजां जागोन। दावबायनायनि खाबुफोर दं। रां थिसननायाव सांग्रां जा। दिनै लक्ष्मी आरो गणेशनि मुसुखाखौ सिबिनाया धोन आरो सम्पथिखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै खाफाला नोंथांमोननि फारसे थागोन। फालांगि आरो रांखान्थियारि मुलाम्फायाव जाफुंसारनायनि इसारा दं। गोदान सोमोन्दो एबा बाहागोदारिनिफ्राय मुलाम्फा जागोन। गोसोआरि समानथि लाखि। सावस्रिया मोजां जानायनि जाथावना दं। नोंथाङा नोंथांनि नखरजों मोजां सम बारहोगोन। दिवालीनि मोनायाव सोरां फोजोंनाया
नोंथांनि थाखाय मोजां खौरां लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। तुला राशि, दिनै खाफाला नोंथांमोननि फारसे थागोन। फालांगि आरो रांखान्थियारि मुलाम्फायाव जाफुंसारनायनि इसारा दं। गोदान सोमोन्दो एबा बाहागोदारिनिफ्राय मुलाम्फा जागोन। गोसोआरि समानथि लाखि। सावस्रिया मोजां जानायनि जाथावना दं। नोंथाङा नोंथांनि नखरजों मोजां सम बारहोगोन। दिवालीनि मोनायाव सोरां फोजोंनाया नोंथांनि थाखाय मोजां खौरां लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथाङा गोजाम खामानिफोराव जाफुंसार जागोन। फोथायथिजों थिरांथा ला। गोसोआरि आयदायाव धैर्य लाखिनाया गोनां। नोंथाङा मोनसे थाखोमानाय सानथांखिनिफ्राय मुलाम्फा जागोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि, दिनै गोहोजों बुंफबनाय जागोन। खामानियाव दावगानायनि मिजिं दं। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। दावबायनाय समाव सांग्रां जा। नखरनि आबहावाया गोरोबथाव जागोन। गोजाम लोगोजों सोमोन्दो लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। दिनै सोरांनि फोरबोनि थाखाय थियारि खालामनाय समाव न'आव मोजां गोहोआ थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना गोमो गाब। मकर राशि, दिनै नोंथाङा फालांगियारि बिथिङाव गोदान जाफुंसारनाय मोनगोन। गोजाम नांज्लायनाया जोबगोन। रांखान्थियारि दिदोमथि जागोन, नाथाय आलस्य खालामनायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जानायनि जाथावना दं। दिनै थावनिनि सोरां फोजोंनानै देबि लक्ष्मीखौ सिबिनाया गाहाम जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथाङा गासैबो खामानिखौ मोजां सानस्रिजों फोजोबनो हागोन। नोंथांनि साख्रि एबा फालांगियाव जौगागोन। नोंथांनि नखराव गोजोनआ हाबगोन। नोंथाङा गोदान लोगो एबा सोमोन्दो बानायनो हागौ। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। बांद्राय खर्सा खालामनायनिफ्राय गोजानाव था। दिवालीयाव सोरां फोजोंनाया जौगाखांनाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां निला गाब। मीन राशि, दिनैनि साना मोनसे खाफाल गोनां जागोन। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि जाथावना दं, नाथाय रावनिबो सायाव बांद्राय फोथायनाय दाहो। दावबायनाय समाव सांग्रां जा। जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया बांगोन। दिनै गंसे सोरां फोजोंनानै देबि लक्ष्मीनि ध्यानाव लाखिनाया मोजां खौरां लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।